मोनसे दुखुनांथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय अर्थात 22 नं खख्लाबारि समस्तिनि सिंनि राबां ओनसोलनि बेगुरि गामिनि गबिन्द गयारिनि अनसुलि फिसाजो बिना गयारि बिथाङा हाई सेकेन्डारि आनजाद होबाय थानाय समावनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै थाबायनो हायै अबस्था जानानै दङ आरो बे नखरनि हालोदा जोबोद गाज्रि। बिनिखायनो बिटिआर सरकारनिसिम नखरनि दुखुथिया नखरनि बिमा बिफाया बर' खौरांनि गेजेरजों खावलायहरदों माबा मोनसे अनसुंथाइ होगोन नामा बे बिना गयारिनि देहाखौ फाहामनो थाखाय। बिटिआर सरकारनि प्रमद बर' बिथांनिसिम जोंनि खौरांनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायथिहरदों। सरकारनिसिम मा खावलायनो बिदामोनखौ गाबख्रावबाय थायो फैदो आरो फैदो बेसेबां फरायदोंमोन जारुवा गोसोआव गैया जायो न'खरनि बिराद घटना दङ खोनाथ'वाखै सरकारनिसिम मा खावलायनो सानदों मा लुबैदों? 7 बोसोर जालांबाय आंनि फिसा बिनावखौ एसे नायफिन आरो नायफिननांगोन। ओरैनो मा बेमाराव गोग्लैना दंमोन दा फोरमाय? पेरालाइसिस जालांबाय। कलेजाव फरिखा होनो थांबा खिबाय थादोंमोन बेसेबा बोसोर गोबावानो जाबायमोन खिलुबाय थानाया। ओमफ्राय उनाव उदै सालांबाय। उदै सानानै खुंख्रि जालांदों। हाला थाबायनोबो हाला ओंखामबो जानो हाया दैबो लोंनो हाया आरो गरसेबो इयुनै बारा जालांदों। बेयो 7 बोसोरानो जाबाय खोमा। सरकारनिसिम मा खावलायनो बिदामोनखौ गाबख्रावबाय थायो फैदो आरो फैदो बेसेबां फरायदोंमोन जारुवा गोसोआव गैया जायो सरकारनिफ्राय मा बुंनो आंनि फिसा बिनानि असुखआ 2014निफ्राय आरम्भ जानानै उदैनि बेदना सानाय सुनाय आरो खर'नि गासै असुखआनो जानानै आं डाक्टर सिकित्सा लाबाय। खिन्थु आं डाक्टर सिकित्सा खालामसत्तेयावबो आं फाहामनो हायाखै फिसाखौ। आरो बे फिसा ओरैनो माबोरै जानानै बिदि बेरामाव गोग्लैनाय होनना फोरमायगोन? आगोल उदै सादोंमोन। कलेजाव केसि कलेजाव जिथा थाङो प्रथम खिबाय थादोंमोन। बेखौ लानानै कलेजाव थांदोंमोन हाई सेकेन्डारियाव। नाथाय बारा जानानै बे उदैखौ बोख्रबजोबनानै बे थांनो हायाखिसै। उनाव पाठशाला आं दा आगोल थांनाय सरकारनावबो बिटिएननिफ्राय जेबो मोननाय जायाखै। बिथां हाग्रामा महिलारिफोरनि बिथांनियाव अनुरद खालामदोंमोन आं 2-3 बोसोरसो। थेवबो आं दिनैसिमबो बे फिसानि जब्रानि खार'नै आं थाइसेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै हौवानि प्रति। दा आं आसा खालामदों दानि गोदान सरकार बिटिआरनिफ्राय जाहाथे आंनि फिसा जब्राखौ फाहामनायनि खार'नै थोजासे अनसुंथाइ होनानै बबेबा सिकित्सा लानानै सुबिदा होनो हागोन बा फिसाखौ आं फोसाबनो हागोन आं बेखौ आसा थिदों। दा आंथ' थोजासे नायबायबो न'खरनि हा हु रां रुफा न' दुवार गासिबो मोसौ फानजोबनानै नायनो सत्तेयावबो आं फिसाखौ आजि 7 बोसोर 14निफ्राय नै दिनै 21सिम गोग्लैबाय। 7 बोसोराव आं दिनैसिमबो फोसाबनो हायाखै। अन्तिम सिकित्सा बियो दा एक साइड पेरालाइसिस जाना थाबाय। दा बेखौ दानि गोदान सरकार बिटिआरनि खाथियाव आंनि गोसो दुखुनिफ्राय थोजासे फिसा बेमारनि खार'नै आं अनसुंथाइ मोनगोन बेखौनो आसा थिनानै
दानि फिसाफोर फैनायनि नोंथांमोननि खाथियाव आं अनुरोध खालामो जाहाथे नोंथांमोननि अननायजों आंनि फिसाया बेमाराव गोग्लैना थानायखौ आंजों हेफाजाब होनानै जाहाथे बे फिसाखौ मोजाङाव लाबोनो हायो आं जिहेतु नोंथांमोननि बे थोजासे आं आसा कमलाबारि समस्तिया प्रमद बर'नि बिटिआरनि सिफनि समस्ति कमलाबारि समस्तिनि नोंथाङा सासे मा खावलायगोन नोंथाङा आं अनसुंथाइ बे फिसानि असुख बेमारनि गारनि बे बिटिआर सरकारनि प्रमद बर' बिथां सारनिफ्राय थोजासे अनसुंथाइ सहानुभुति मोननानै बा अनसुंथाइ मोननानै आं सिकित्सा लानो फिसानि कारणे मोनगोन आं बेखौ आसा थिदों जाहाथे आंनि बे न'खर गोरिब न'खरनि प्रति गोथौ श्रद्धा लानानै आंनि बे दुखिया न'खरखौ फोसाबोब्ला आं नतय आनन्दित मोनगोन मा खालामनो आं दुखिया आरो आंनिखिलि जेबो रोङा बेनिखायनो नोंथांमोननि जि संबाद बेयाव आं बे फंनैसो बाथ्रा बुंनानै आंनि फिसानि दुखुनि कारणे नोंथांमोननो आंनि दुखु जासिनाय जाबाय।